मालाथो हामबावगोनसै आंलाय आथिंफोरालाय हाबाब गोलैदों मानो बिदि जालायखो आंलाय नायनायसाय हनै बुरिया आरो आराम फोरमायदों बेयाव आंहासो मोसौ बायदि खामानिखौनो मावबाय थाहाय आयै हा ओंखामखौलाय खुरखानोसै ना माथो आं जाथ'वागोनहाय बिहामजो दाबो दहाय सा लोंनायानो बोरैबा उदै थुम थुम मोनगासिनो र' होमबालाय दालाय आरो माथो आयै ओंखामखौ आं खुरना दोनसै बिब्दिबा नाङाहाय बिहामजो गोजां बोथोराव ओरैनो सुहाबजोबखायो दा जानोसैबा खेबसे ओरैनो फुदुंहरबानो जाबाय ओमफ्राय देनाय दै गुदुंखौ एसे फुदुंग्रोनानै लायनाय एस बुरिया दाना आङो नोंनो ओंखाम ओंख्रि फुदुंफिना होनांगौ खामानिया सुलाबदों आंहा मोननै मोनथाम आरो बिनि सायाव दै गुदुं नांगौनो हनै हाबा माला थाबायनो हाबावगोनहाय ओंखाम गोरलै जानाय समाबो फैबायमोन नै बिहामजो ओंखाम गोरलैयाथ' जानांसिगौमोनहाय आयै मिजिङाबो थांनांसिगौनो बेनोथ' आरोहाय हाबायाबो गावनि खामानिखौ दोनथ'नो हाया बेहालाय दायो बेलासियावनो थांगोनबा औहाय आयै न'आव जिरायनानैबो बहाथो जाम्बा जानो ओरैनो फैसा थाखाया न'आव थाबाय थानानै ओरैनो मोनाना खामानि मावा दामानि मावाबालाय बे एसे एनैजोंलाय बहाथो थोब्ले माब्ले जायानोना गथ'फोराबो नै देरहोलां खरसाफोराबो बांहोलां दा न'आव जानाय खरसा आन्था एसेल' ग्रोब ग्राब जाहोयो औ आरोहाय संसारा माखौथो बुङो बिहामजोहा बेफोरखौनो बुङो बेखायनोथ' बिसि फिसाय मोजाङै न'खरजों मिलायनानै थानांगौ आरो मा दे जागोन दे आयै ओंखाम गोरलैया ओरैनो जोंहाबो न'आव माबा लिंहरखाबाय आं फैनो खोन्थादों नानिखौ आइखौ आदामोनखौबो न'नि गोजा जानोसै आरोहाय थुनथुलि बिमामोनखौ लेंहरनोसै बाबु थेख्लामोनखौ आरैलाय जावैसोमोन जामायसोमोन सोर फैयो सोर फैया सोलाबनाय सोलाबिबो थायो माब्लाबा दे जागोन दे आरो आयै गावनि फेमिलिखौबाथाय फुरा न'खर सुद्दायनो गासैखौबो लिंहरनायहाय बे बुरिया दा जोंहा न'नियाल' फैबाबो जाबायमोन खामानि मावनो थुसिगोन आंहासो दे बिहामजो आंखौ रुमसिम दोनलांदो दसे उन्दुनानै थाबावनोसैहाय आङो मुलि मोनसे जानानै आबा मैया बरि लाबोनायजोंसो मोजां मोनदोंमोन आं दा जाफिननानै उन्दुनोसै आं दसेबाव दा ओंखामखौल' फुदुंना होदो आंनो दे जागोन दे आरो आयै दा मिजिङाबो बेंगालराव थांनो ओंखारबायानो थांथोंसैहाय हामाथो बेहायबो खामानि मावना मा बेसे मोनोखाय गोजानाव मावहैथोंसै मोजाङानो जासिगोन दे ओरैनोबाबो खरसाफ्रानो थोआ जायो बे बुरियालाय मा खरसा होयोहाय गासिबो खरसाया आंनिफ्रायबो थाङो एखनबा आंहासो जेबोखौनो मोनला सानदोंमोन बुरिखौ एसे खस्थ' होनो दा खस्थ' होनायावनो फैसायासो थांबायना आंना फैसायनासो बुरजानो से लस खालामबायहाय नोङो रानि मोसौआबो खानो दंबावो बेफोर खामानिखौलाय आं आरो मानो मावबावनो फैसासो एथ' गिदिर थानानैनो लाखि अखाफोर माबा ओंखाम जानोसै न' ओंखाम जानानै आंहाबो थांनो ओंखारसैदां दानो थांनो ओंखारसैबो आरो ओंखाम जादोब्ला नङा ओंखाम जानानै दसे थाबावदो मा हाखु दाखु थानांगौब्रा खाथिखायावलाय आं दोनहैगोन ना टेनसन गैया गावहाबो ना अबावलाय आरो मैया सानसे गोजो थाबाय आरो नै दिनैबो न'खौबो एसे गोसोखांबाय आङो जेन सोरबा गावनि बयफ्रेन्डासो ख्लाब बुंहरदोंलै जोंनाव थानायनि थाखाय बेखौनो गिखोना माखोब्रा थै नङा मा अबावलाय आं बयफ्रेन्ड गैया बुंखाबायना माने खामानियाबो थाबाय थायोना आलासि जानानैल' फै जानो आंहाबो न'खरनि प्रब्लेमखौ नोंबो मिथिखायोना मिथिखायो थेवबो जेबो नङा दे थांथारनोबालाय दायो दोनलांगोन आङो मिथिगौना बाजैया दहाय फुङावनो फन हरबावदोंसो आंनो मा गोसोखांहरलायथारबाय नामा बाजैयाबो दायो रायलायहरबावगोनसै आं बाजैजों बिबोनांखौ अबहायबा गोमाजानो गिदोंलै बियो बिदि नङा दे मा अखाफोर जोंनाव माब्लाबा फैबावगोनथ' ना ओमफ्रायो गावहा फैयालासेथ' थानाय नङाना मानो बेबायदि जानांगौ दे आं फैगोन ना सम फैगोन माब्लाबा जागोन दे आइयाथ' बेसेबा खुसिखा ओमफ्राय आं लेंहरबानो फैनांगोन नोङो ओमफ्राय नोंबो माब्लाबा जोंनाव बिदिनो सम थांनांगोन आरो आंथ' नोंसिनाव फैबायानो एबार नोंबो सम थांदो गावहाथ' ओंखामखौनो जानायानो जाया जागोनलै र' मालाबा आंबो थांगोन ना आलासि एबार जाबाथ' आङो आरामसे जाना फैखागोन निउ इयार फैनोसै नै लास्ट डिसेम्बर फैसै गैलानो माथो समा निउ इयारावबो माबा मोनसे प्लेन खालामसै न' जोंहा गैयालै आंहा निउ इयारबाबो लास्ट डिसेम्बरबाबो जेबोआनो प्लेनिं गैया जेबो नङा आं लांगोन ना बेरायनो अबेबा पिकनिक जानो बा जायखियानो जा मालायफोरा पिकनिक जानायाव खथ' बेस्थ' जासिगोन नोंहा गार्लफ्रेन्डजों थांदो आरोहाय आरे नोंखौ बेसेबां बुंखो आङो आंना गार्लफ्रेन्ड गैयालै होमबालाय ओंखाम
थांसै आङो ओंखाम जानोसै फैदो औ दे थुग्रोलाय आंबो थांगासिनो दहाय फुङावनो दाउखौ मासे सिथारखांखाबाय आं बरियानो दिनै आइया ओंख्रि संखाबायदां दाउजों ओमफ्राय मा संखोबा बेदरानो बेदर जाबाय दे मैयानिफ्राय ना अमा बेदरखौनो गारदों ना दाउखौनो गारदों ना गासिबोखौ होजोबखाबाय माथो दाउ बेदरनो नायै बेदरै गासिबो जाम्बिलाय गासिबो न'नि गोजाखाना माथो अमा बेदराल' बायनाय आरो जायोलै जोंबो बिमा फिसा मेल्ला आग्लायलायनायसो जाबाबो जाख'लायनो हायैसो ना मानसि सानैल' बिमा फिसा बोरैथो आरो आलासि फैनायावल' गासिबो बेबस्था जाखानांगोन ना दासान्दिसो एसे मानसिया आङो गोसोआ एसे बारा थिग नङालै मानो मा जादों बे खनसे आंनि सासे लोगो प्रब्लेम दं होननाया दासिमबो बिनि प्रब्लेमानो जोबाखैलै नों मदद खालामदों होननाया न' औ लोगो नालाय गोसोआ खेंखें मोनलायलाङो बिनि प्रब्लेमावबो एसे नांनानै दङ आङो दासान्दि बेखायनो माब्लाबा समाबो मिलाया जागासिनो दे जेबो नङा दायो नोंखौ दोनना फैसै आरो बे लोगोखौबो एसे लोगो हमना रायलायनांगौ दङ दे होमबालाय जोंनाव फैनानै माबाफोर दुखु मोनदों बा गाज्रि मोनदोंबा सरि बिनो थाखाबायलै गाज्रि मोना दे जेबो जोंखौ माने जोंहानाव फैनानै नायनाय जोंहासो बेफोरबायदि जेबो बेबस्था खालामनो हाबावा आलासि फैबोला नाथाय नोंसोरो आंखौ माने ओरैबायदि इसिबां अननाय होदोंना आं आलासि बायदिखौनो मोनाखै गावखौनो गाव अब्बा माने न'निनो मानसिनाव फैनाय बायदिसो मोनदों आङो ओरैबायदि खुला खुलि न' नोंसोरा नोंबो नोंनि आइयाबो मोजांसो मोनदों आङो गाज्रि मोननायनि खुनु खोथायानो फैखाया दालासिमोन रियेलि थेंक इउलै होमबालाय दे नों मोजां मोनदोंबाथ' मोजां मोनबायसै गोजोननाय थाबायलै औ मा सानखायो गावहाबो साना थेवबो बुंबायब्रा जायख्लं नों फन हरबोला आं खामानिसो मावगासिनोमोन नंगौना खामानिबोथ' मावखानांगौना मावथि सिख्ला आरो नोंहा उरायनायाबो सफैखासिगोन बियो बेबो बुंबाय दसे फै होननानै नोंबो फैगोन होननायखाय फैबाय आङो आंथ' मानोबा जायख्लंखौ नायबाबो हाखायालै फै मा जाखो माखौ नायबाय थाखो ओमफ्रायो निउ इयार फैथारसैलै मा प्लेनिं खालामखोब्रा गैया जेबो खालामथ'वाखै क्रिसमास फैगौना बेनि सोनै जोंहा एकदम रेडि खालामनांसिगोन आरो बावैनो फैसिगोन ना दे मोजाङानो फैसिगोनथ' आरोलै बिदि होनबाल' जानाय नङा नों जोंहानाव फैनांगोन क्रिसमासाव आङो दे सोलाबबा फैगोन दे आयौ मानो सोलाबबासो नों फैथारनांगोन दे माबा मोजां मोनगोन आं नों फैबोला जागोन आङो ट्राइ खालामनोसै आरो जेबो उसुबिदा गैयाबाथ' फैगोन आरो जोंहानाव खेबसेबो फैनोनो थाङाना एबाराव क्रिसमासाव फैथारनांगोन आं बुंखाबाय देलै बारे बुंबाय जेला आं फैगोन दे नोंस्रा न'आव सोर सोर दं होनदोंमोनलाय सनालि जोंहाना जायख्लं न'आव आदा सानै दङ ओमफ्राय आं आब' सासे दङमोन बियो हाबा जाबाय दा आइ ओमफ्राय आदा सासे दङ आदा देरसिनाथ' माबायाव मावहैयो नालाय बेंगालरावसो ओमफ्राय जों साथाम जायो आरो दा मोजाङानो दे नोंसिना फेमिलिया औ आदायाबो जोंना इदि रागा खरा नङाहाय आलासि फैब्लाबो आंनि लोगोफोर फैबाबो जेबो होना माब्लाबा नायनोसै एबार क्रिसमासाव ना औ दे बे उरायनायासो दाबो फैलालै माथो आरे बाबा मालाबानो फैना दंफैयो माथो नों जायख्लं बेखौनो सफैखोना सफैदा होननानै फन हरबावनोसैमोन आङो गावहानो बादुलिया लेट जाबाय मालाय दहायनो फैनानै दंफैयो आंबो सफैनानै गोबावानो जाबाय नंगौ नामा सरि होनबालाय जायख्लं देलै जेबो नङा उरायना दसेल'सो नेनांखादोंना नेबाबो बुङोबालाय नोंसिनाव साहा लोंनानैसो फैबावगोन आङो दानो नों लोंलाङोबोला जायख्लं साहाखौलाय लोंनो हागौमोन नाथाय न'आवबा नोंखौ मा सानगोन ना बाजै दङ नोंहा बेखौनो सिरियास लालायबाय बुंदोंब्रा आं ओरैनो जास्ट नङा जायख्लं माने आंबोथ' लांनो गोसो जायो आरोना नाथाय मा खालामनो बोरैबा गाज्रि मोनगोन नालाय माब्लाबा लांगोन दे आरो जोंहानाव दा जेबो बायनायबो गैथ'खाया सिनि सापात जोबना दंजोबो माखौ लोंहोगोन दानो आरो आंहासो दिगदार जालायगोन ना दिनै लांथ'ला जायख्लंखौ सानखौ उरायना माब्लाबा ओंखामखौनो जानानै फैगोन दे आं नोंसिनाव ओरैनोसो बुंखादोंना अबावलाय आं थांबाय बायनो दे जायख्लं गाज्रि मोना आरोना लांनोलाय आंबो गोसो जायो नाथाय र' एबार आब'खौबो खिन्थानानै बाजैखौबो खिन्थानानै लांगोन आङो जायख्लं नों बुङोबालाय जोंहानाव थांनो हागोन साहा लोंनो उरायना नोंबोथ' थांनो हागोन ना नोंसोरो माने जोंनाव सानैबो नोंसिनाव दिनै थांथ'ला दे सनालि नङा माने क्रिसमासावबो थांखागोन नालाय दा दिनै थांथ'ला दे एसे खामानिबो दंथ' जागोन दे हे
माबा साइक्लं थांनो हागौमोनथ' बिसिना जोंहानिफ्राय खाथिसिनना आरोबा सा लोंनानै फैनो हागौमोन। नांथ'लालै उरायना एसे खामानि दंखायो नोंखौबो ओरैनोसो होनदोंदा आंलाय मालाबा नोंसिनावबो हाबगोन सानैनावबो। दे होमबालाय औ दे जागोन। उरायना ओरै फैलाय। मानो बिनिफ्रायनो रायलायजायोना। ओरै फैब्रा। बेफोरबायदि बयफ्रेन्ड मोननो खाफाल नांमारगौ दे मालाय साइक्लङा जिबायदि अनखायोना उरायनाखौ नाथाय आंना गोसोआ मानोबा साइक्लंखौसो हास्थायो। उरायना आंथ' जा हाखु दाखुसो फैनाय जादों नों दहाय लेंहरनायखाय माने नोंनि थाखाय फुरि लाबोदों आङो पर'था ना मा होनोथाय जायखिया फुरि ना पर'था हरखो लाबोबाय आङो ओमफ्राय आंकोल चिप्स कुरकुरे बेखौबो पेकेटनै लाबोबायलां दा जाबानो जाबाय दे। नंगौ नामा स' सुइट आङो नाथायबा खमलासो जानो लुगैदोंमोनलै। खमला फिथाइ खमलाखौथ' आं गायनोसो लादोंमोनलै नाथायबा नोंनो लाखिदो दे एसे लाबोखादोंमोन आं 100 थाखानि। खमलायाबो गोथाव जागोनदांलै एकदम जारौ-जारौथार। नंगौना दे होमबा नोंसिनि आइनो दस्रा बायनानै लांदो बेखौ आंनो होलांदो आं लाखिनोसैलै। जागोन दे ओरैनोबाबो आइनो माब्लाबा हैबानो जासिगोन दिनै हैथ'लालां। खमला फिथाइया जानोबालाय जोंहानावनो दङमोन ना उरायना बेखौ मालाय बिमानोसो बायदोंमोनबा। जेबो नङा दे सनालि जानो लुगैदोंनो हनै मालाय। जाम्बि माबा सनालि नोंसिनिखौ माब्लाबा जानोसैलायब्रा दिनै जायख्लं लाबोनायखौ जानोसै भुटाननि दां खमलायाबो गोदैथारनो मालाय हनै। नोंसिनिखौ माब्लाबा आंबो जाहैनोसै रा सनालि दिनै आं लाबोनायखौनो जानाय नायदो मोजां जागोनदां। दे होमबालाय नों जोंहानाव फैब्लाना आं नोंनि थाखाय दोनखागोन दे होमबा खमला फिथाइखौबो। नै आबा आं थाबावनो थिनहरथारदोंमोन अखाफोर नानिखौ। आयै बोरै थानो हाबाय थानांगौ जाखो दे जोंनाव। ओरैनोबाथ' बुंनो थाङोब्ला थानोथ' हायोमोनहाय आबा जुदि नों राजि दङब्ला। आयै मा बुंखो नोंलाय बेफोरबायदि साननोबो नाङा अके आं बेबायदि सानाखै आरो नों बेबायदि सानदों। नायनाय हायफा मोजां आबा आं बोरै हगार हरनोसो मोनबाय बिखाख्लाबनो। अब्लाबो आरोलै आयै ओंखाम गोरलै जानायाव लिंहरबावखाबायना आरोलाय माथो। बेथ' बे आंहा हारसिं जाफिनसिगोनलाय ना आबा। आंलाय माथो जाखो आं दंना जोंहालाय आरो अखाफोरा मैयाल'सो फैदों बेखिनिखौनो नों दा खालि मोनसेलाय आरो। नै जाम्बा हा दसेब्लाबो थाबाना गोसोआव बोरैबा मोनोहाय आबा मिथिगौ ना लांदां मोनो दसेनो। जेबो नङा आंनो दावराव खालामबाय थागोन आरोलै आयै र' दोनलांना फैग्रोनोसै आं आलासिखौ। मालाबा खिन्थु लाबोबावनांगोनहाय आबा। जागोनलै आयै जागोन। मादै दे थाथ'दो मादै। जागोन फिसा दे एबार फैबावदो माब्लाबा ओरैनो हाखु दाखुसो थांनाय जाबायहाय नै। माब्लाबा मोजां सम लाना फैफिनदो नानि। जागोन दे मादै ओमफ्राय माब्लाबा नोंबो जोंनाव थांनांगोन दै आं लक्ष्मणखौ खोन्थागोन लक्ष्मणानो लांगोन ना। जागोन दे ओमफ्राय ओंखाम गोरलै जानायावथ' बुंबाय थाबावबाय आङो फैथारनांगोन नोङो। औ दे जाबाय दे आयै उनाव रायलायबाय थादो आरो सम सम फन हरलायबानो जाबाय बिलोगो सानैजों। फनाबा माथो ने मादै मालाबा रायलायगोन जोंहा। औ जेबो मोनथियाहाय बियो ने दे होमबालाय मोजां दोनहैदो आबा। आरोबा माब्लाबा नोमबाजै दङ होननाया नोमबाजैखौबो लानानै फै बिनानावखौबो। जागोन माब्लाबा बाजैजोंबो फैगोन दे आङो। दे होमबा ना ओंखारलांसै थ'दो। दे थाथ' होमबा मादै। औ दे मोजां थांदो नानि दा नै फुङावबो संनाया जानला मानलासो जाथारबायहाय। जेबो नङा एसेबां बुरजा आइटेम संबाय जानायावबो आरो एसेल'बावनो। थ'दो अखाफोर। जाम्बा गथ'आ हा बेखौनो गोसोथोबानो जासै बेसेदि समायखायो हनै सानैजों एकदम आंथ' हौवा हिनजाव बायदिसो नुहुरखाबायहाय समायफ्लेथारदों। नायनायावलाय आबाखौ बेजों खुसि माबा संसार जागोन बायदि मोनो ओमफ्राय दाथ' हनै सानैजों मिनि खुसि बेसेदि समायबावदों हा मानो बुजिया होमबा आबा लक्ष्मणा। आंहाबो बिहामजोनि खमि जाखाबाय बिहामजो नांगौ जाखाबाय नै खामानियाव हास्लाबा जायो जेरैबो। हा जिउनिबो जेबो गेरेन्थि गैयाना माब्ला मा जायो बेखायनो बिहामजो मोनखाबा मोजां जाबाय आरो। सम थानायावनो बिहामजो फिसौफोरनि मोखां नुलांबा गोसोफ्रा गोजोन मोनो आरो मा। दालाय जोंहा आरो न'आव स्रिं स्र' बोरैबा सिरि सिरि जायोना आबायाबो माब्लाबा हौवानि फिसा सम न'आव थाया ओंखायनो बिहामजो लाजानो लुबैबाय आरोहाय आङो। नायनाय खामानियानो खामानि आरो जेरैबो जोबा गोबोर गारनांगौ मोसौखौ खाहैनांगौ गाइखेर सेरनांगौ माला जागोन आरो बेफोरो नुदोंना खामानियानो जोबाहाय बेखौ मावो बे ओंखारो बेखौ मावो बे ओंखारो दा आरो बे बिखुनजोआबो बिमारि जाना होबाय आंलाय बेलेग नंदोंमोन दा आरो बेलेगसो जाना होबाय। बे मिलिसा मामियाबो मा खालामो दे आङो बे मिलिसाखौनो गोबोरखौ गारनो होनोसै गाइखेरखौबो सेरनो होनानै खानो थिननोसै मा जानो आंहा बेलेग खामानि दोङो।
नै रानि आयो बिफा हा नोंलाय मानो फैफिनखो आङो न'आव एसे माबा ना लाबोबायलै आरो मैगं एसे लाना फैखाबाय आङो दा थांफिनसै ए हा बेफोरखौलाय आंनो लायनो हायोमोन नोंलाय मानोथो खुरसा लाबोबावखो माथो जाखोब्रा गथ'फोरालाय ओमफ्रायलाय आङो फुरि लाबोफादोंलै गांसेनो गथ'फोरनो दा होबानो जाबाय स्कुलाव थांथ'खायाखै दा आरो हा टाइमालाय बहाथो जादो दा सम जाबोला थांगोन दे ओमफ्राय आइनो मुलिया मोजां जाहोलै एसे रायलायना फैबाय आं उन्दुथ'नोनो दसे जागोन दे मोसौआ खाहैदो होमबालाय आरो मिलिसा मामियालाय मिलिसाया लेखा लिरदोंहाय माबा फरिखा खाथिनो लेखा लिरबाय दङो औ बारा डिस्टार्ब खालामनाङा दे खामानि फिसा फिसौबो थिनलुबाय थानाङा ओरैनोबा फरिखाफ्राव एसे मोजां फरायनांगौ हा माथो नै गाइखेर सेरनानै मोसौ खाहैनोसैलाय आरो आंहा खामानिया नोंहाबो नोंनि खामानिया फटाफटनो थांदो दे थाथ' होमबालाय थारैनो नों बेबायदि अनोबालाय जोंहा मामि मिलिसाया मालाबाबो बिमानि खमि जानाय नङा दे आं उनाबालाय आरो सोरथो उनगोन दे बेनोथ' नाखौ लाव थाइसे लाबोदों आङो बेजों संबानो जाबाय दे लावखौ बेदरजोंसो गोथाव जायोहाय बिफा एबार खनसेयाव न'नि लावजों बेदरजों जागोन दे जागोन जाबानो जाबाय आरो थाथ' होमबालाय खामानिया मावस्रांदो दे बाराबा सानजौना रेहायानो गैखायाहाय आंहालाय र' बिफायाबो आरो नासो लाबोबावबाय नाजों लावजों गोथावथ' बारा मोना आङो थेवबो संनांसिगोन आरो ओइ मिलिसा मामि ओजों फैनायसाय आयै ओंखामा खुरदोलै ओंखाम जानोसै दा आब' मिलिसाया खुरगोन दे आरो नोंबो दसेखौनो थाथ'नो हाया स्कुल टाइमथ' जायाखै होद खुरखादोब्रा आयै आब' मिलिसायाबा माला खुरगोन दा खुरगोन दे स्कुल टाइम जानायनि सिगां जमा जानानै जमा ओंखारलांदो औ ओमफ्राय फैसा हर 50 थाखा आं दिनै माबा टिफिन लाङालै मेथाइ जानो फैसासो लांगोन आं हे सानफ्रामबो बिदि फैसा मोनलाङो आरो न'आवनो एसे मोजां आं नोंनो माबा मेगिखौ बनायना हरखाबाय आरो नोमफाया नै फुरिना माबा रथि लाबोदोंनो बेखौनो लांदो ओइ हरब्रा आयै माला बयबो स्कुल सुथि जाबा मेथाइ जायो टिफिनावबो ओमफ्राय आंनो नांगौलै फैसासो नांगौ आंनो मानि आरो दे नोङो मानि आङो फैसा नांगौ आफायाबो थांगौबायसो नङाबाथ' आफानाव बिगौमोन आं हे गथ'आ आरो नै बाबु दा स्कुलनिफ्राय फैना दुगैनांगोन नोङो मैयाबो दुगैयाखै हाबाब बिदिबालाय बोरै जानो दे ओरैनो मानसियानो गुसुमखा दुगैयाबा साफा सुफा थायाबा गुसुम होननानै हा गुसुमसिनसो जालांगोन ना बिदि दुगैयालासे थायोब्ला गथ'आ दुगैनो थाङा आइ मिलिसा हाबाब लेखाल' नायबाय थानोसै नों खामानि एसे मावनांगौ ओजों फैनाय बिनानाव नोंथांनि केसखौ आं मोजाङैनो स्टाडि खालामबाय आरो मा बे केसखौ जों देरहागोनथ' ना जोंनि माने थुनथुलिया जेबो प्रब्लेमावथ' फैफिननाय नङा देरहानायाथ' जोंनिफ्राय ट्राइ खालामगासिनोखा बे केसखौ जों देरहागोन बायदि नाथायबा सिस्टार नोङो बै जायगायाव थांफिनबाय थाना बेबायदि नङाबा प्रब्लेमा नोंनावनो उनाव बारा जाफिनगोन माने आङो आंनि साबजेक्टसो नागिरनो थांदोंमोन ओरैबायदि दिन सफैबाय आंना गावखौनो गाव इमान प्रुभ खालामनांगौ जाबायना बेखायनो माबा मोनसे मोनथिगोन खोमा साननानै थांदोंमोन आं अब्लाबो सिस्टार बाखिथ' एसे नोंथाङाबो मोनथिखायो जानांगौ बेफोर केसाव मा खालामबा माबायदि प्रब्लेम फैयो बेखायनो आं जि बुंगोन बेखौनो खालामथ'बानो जाबाय जागोन दे आरो होमबालाय आदा एबार नेक्स्टआव जोङो कर्टआवसो थांनांसिगोन बै फैगोन सेटारडेआव जागोन दे बाखिथ' लोखि बिथांजोंबो रायलायजोबखाबाय आङो जा खिन्थादों बेफोरबो माबा मोनसे मदद मोननो हानाय केसाव बाखिथ' आं नायनोसै र' मा खालामनो हाबावो जायखिया टेनसन लानो नाङा दे सिस्टार बे केसखौ आं लाबाय माने साननानै लादो नोंथांखौ आं बे केसनिफ्राय दिरुनगोन मानेथ' दिरुनखागोन अके थेंक इउ थाबाय आदा मोनसे प्रब्लेमा मा जादों मिथिगौ ना थुनथुलि माने उइटनेसआथ' नोंनि फिसाय सानासो जाबायना नोंनि हासबेन्डआनो बेखायनो औरा बे सानानो आंखौ बिदि गोबा होबायबा आंनो बिदि खालामथारदों मादों होननानै नङाबा एसेबां मुसिबतआव फैनायानो नङामोन आङो दे दाबो जेबो नङा आं ट्राइ खालामगासिनोखा बाखि नोङो बिदि थांदेरनाङालै थुनथुलि हारसिङै प्रब्लेमा नङाबा बारा जामारगोन ना आं दङ होनखाबायना नोंखौ नाथाय आं बिब्दि आखाइजों आखाइ होनानै जिरायबाय थानो हायाना लक्ष्मण गोसोआव बोरैबा गाज्रि मोननाय फैगासिनो आंखौ मानो गाज्रि मोनोब्रा थुनथुलि गाज्रि मोननालै गोसोखौ बिदि कर्टनि चक्कर थानानि चक्कर खालामैनो बुरिलायलांसिगोनसो आङो जिन्दगिनि जेबो मजायानो गैला आंना बेफोरखौ मोनसे गाज्रि सिमां बायदि साननानै ला दे जेन मेगन खेवब्लानो गासिबो थिग जाजोबगोन बायदि अके दसे समनि थाखायल'सो ना गाज्रि समाबो फैबाय थायाना औ नंमारगौ दे लक्ष्मण ओमफ्राय नोंनि हासबेन्डआथ' मोजां रायलायमारासैना नोंजों बाव रायलायनो दे बेफोरबायदि मानसियालाय जाम्बा आदबा होनबा बे सानखौ बुंबाबो लस गैलालै गावनियानो गावनि सुथुर जायोबालाय बोरै जागोन दे लाइफआ मोनथिया दे आरो लाइफनि बबेबा समाव ओरैबायदि माने मोनसे साननो गोनां जायोना मा बुंबावनो
सानबाबो सानस'नोनो हाया जेबो राहाखौनो नुहुरा माथो लक्ष्मण नोंजोंबो मोनसे जाबाय थाबायरा दे बाखि आं थांथ'नोसै लक्ष्मण सा लोंलांनो हागौमोन माथो नांथ'ला दे आं नोंनि केसखौसो लानानै रायलायनो फैखादोंमोन दा आरो मोनसे फिसा खामानि दंबावो आंहा आंनि थाखायनो जोबोद खस्थ'सो मोनलायलांबाय न' नोंबो खस्थ' नङालै मा खस्थ' जानोरा नोंखौ आं हेल्पसो खालामदोंना लोगोनि माने लोगोआ लोगोखौ हेल्प खालामाबा बोरै जानो दे दुश्मनाबो थाबैनो हमजासिगोन दे टेनसन लानो नांला मोनबाथ' आंनो बेखौ मानजिग्रोगोन बे सनानि फिसालायाबो नुदोंना नुवाखैबा खुनिखौ माने नोंसोरखौथ' लाइट अफ खालामनाय बेफोरबायदि खालामदोंबा थेवबो मा जादों मादों नों जों रायलायनाय मानाय बेफोरखौथ' बुंनो हागोन ना गथ'आबो बाट हुसावनो गथ'आ फैब्लाबो माथो दाबो फैदिया बेनोथ' आरोलै लक्ष्मण दे जेबो नंला आंनि किस्मतआनो बेफोरखौनो मोनजुरि खोमा बेखायनोथ' आङो उनाव खबर लासिगोन दे कल खालामगोन आङो थाथ' दे बाय आङो माबा मोनसे डिसिसन लानांसिगोन दे सानाबा आंजों गोसो गैथाराथ' अके आंबो खबर लाबाय थानो बा खबर लाजानो लुगैनायबो गैला जेबो गैला आंनावबो आं जि सानगोन दा बेखौनो खालाममारसिगोन बेफोर जानजात मुसिबतनिफ्राय उदां खालामगोन आं गासिबो अब्लासो लाइफनि माखासे टेनसनफ्रा खारसिगोन आंनि लाइफनिफ्राय डक्टरा मा बुंदों सान आंनि फिसालाया माब्लासो मोजां जागोन माथो दाबो अलंबारा मोजां जानायनि लामायाव फैयाखैलै बेफोरबायदिबा आंनि फिसालाया मा बिदिनो थाबाय थागोन दासिमबो इमारजेन्सिनिफ्राय लाबोआ बेबायदि नङा सना हामगोन अलंबारा मोजां जाफिनगोन सान आं हाजार गाज्रि जानो हागौ थेवब्लाबो आं आंनि फिसाखौ जोबोद मोजां मोनो थुनथुलिया सासे गथ'खौथ' बिब्दि खालामनो हामोन ना जेनबाबो आंखौ साजा होखाबायमोन माथो नोंसोरो आं मिथिगौ आंहा गोरोन्थि जादों थेवबो आंनि फिसाया मा खालामदोंमोन थुनथुलियाबो गावनि साजाखौ मोनखाबायानो अब्लाबोलाय मा जानो नोंथ' बिब्दि होननानै बेखौ निमाहा होफिनखागोन ना जाय नोंनि फिसालाखौ बिब्दि खालामदों इसान जोंनि अलंबारखौ आबा अलंबार बिनि माथोखौ खोनायैया बेसेबा गोबाव जाबाय आङो सान आंनि मोनसे रिकुवेस्टखौ मानिगोन ना अलंबारखौ मोजाङै जोथोनै लाखि आंथ' बेहाय दसे समनि थाखायल'सो फैनो मोनदों दाथ' आं फैब्लाबो हनै आंनि आबाया सिरियैनो दङ आंनि आबाखौ मोजाङै केयार खालाम नोंजोंल'सो एसे आसा दंसै आङो जागोन दे सना नङाबा आरो आं सोरखौ फोथायबावनो दे सान आंथ' आंनि साजाखौनो मोनगासिनोखा दायो बा सान आइया थिगखौनो बुङोमोन मालायनि जिउआव हाबदेरनाङा दे आरे बा सान थुनथुलि नों गथ'नि जिउ लाग्रा रायखुसि नों सासे रायखुसिसो आरो नों बेहाय आबे ओइ सना आं रायखुसनिथ' नङामोन नाथाय नोंखौ नुनानै रायखुसनियानो हाबमारसिगोन दे आंनाव बे सान नोंखौथ' नुनानै नोंसोर सानैखौथ' नुनानै आंनाव सैतानानो हाबमारसिगोन मा नांबावगौ नोंनो गोजोनबाय दाथ' आंनि फिसालानि जिउखौ लानो नागिरनानै आं नोंनि फिसालानि जिउखौथ' लायाखै नाथाय दा नोंसोर सानैखौ नुनानै नोंसोर सानैनि जिउखौबो लानो लुगैबाय आङो आरो मोनसे बाथ्रा आंनाव अलरेडि जिउआनो दंखायो अब्ला मालायनि जिउनि गोनांथि मा आंहा बेयाव मा हाल्ला खालामफैबावदों नोङो थुनथुलि बे चुप सान नोंसो जाम्बासियान जि हाल्ला खालामनांगौ नोंसोरसो खालामबाय ओमफ्राय ओइ थुनथुलि आंल' मानो थांनो आंनि साजा माबानो नोंबोथ' नोंनि साजा मोनदांगोन ना थाबैनो नोंबो जेलनि सोलाखौ पिछे जागोन दे समासो खोन्थागोन फिलहालथ' आङो कंग्रेचुलेसनसो होनो फैदों सान नोंखौ मानि थाखाय मा खुसियाव ये पक्रो मा सानथारदों नोंलाय थुनथुलिखौ सैमा रखम बायदि खालामबाय थानो नोङो आंखौ बेरा बांद्राय थङालि बाङालि खामानि मावबाय थानालै मा बुंनाय जादों बियो आंखौ बिराद गाज्रि मोनबाय दं नङासै नोङो न'ला बेलाय बुङा मानो सान मा नायबाय दङ बेखौ बिनिफ्राय थाक्के मारके बिनिफ्राय होखारहर नङाबा आंनि फिसालानि जिउआ खाथ्रा दंसै बिनिफ्राय थां थुनथुलि बिनिफ्राय बिदिब्ला